जोंहा फैगौ 12 अक्ट'बराव जोंनि थार्ड राइजिं डे सेलिब्रेशन जोङो नैबे सनाय डिजिगनेटेड केम्पआव जोङो खुंनो थाखाय जोङो लाहार फाहार जादों। गतिके आङो गिबियावनो आङो रायजोफोरखौ आङो खावलायदों बे जोंनि गोथार सानाव एबा जोंनि थार्ड राइजिं डे सेलिब्रेशनावहाय दसे सम नुजाथि फैनो थाखाय आङो गासै जोंनि बर' रायजोफोरखौ आं खावलायनाय थाबाय। जोङो 12 अक्ट'खालि थिग जोङो फुंनि 8:30 जानाय लोगो लोगोनो जोङो बे प्रग्रामखौ जोङो स्टार्ट खालामगोन। प्रग्रामखौ जोङो 8:30 फ्लेग हस्टिंजों जोङो स्टार्ट खालामगोन। बिनि उनावनो जोंहा आरो बिदिनो 8:30निफ्राय लानानै जोङो टिल जोंहा 10थासिम माने 10थायाव जोंहा अपेन सेसन जागोन। गतिके बे अपेन सेसनावबो आङो जोंनि रायजोफोरखौ आं खावलायदों जाहाथे बे सानाव दसे समनि थाखाय नुजाथिफैनो थाखाय आं खावलायनाय थाबाय। आरो बेजों लोगोसेनो जोंहा चिफ गेस्ट बा एपइन्टेड स्पिकार स्पेसियेल गेस्टफोर दङ। आङो नामफोरखौ आङो चिफ गेस्टनि नामखौ आङो मुंख'नोसै। अमेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा चिफ गेस्ट महरै बेयाव नुजाथिफैगोन। आरो बिनि उनावनो बिथाङा जाहैबाय एडभाइसार अल माने ब्रह्म धोरोम माने माबानि कमिटिनि बिथाङा एडभाइसार बिथाङा सफैगोन। बिनि उनावनो जोंहा आरो गेस्ट अफ अनारफोर दङ। पद्मश्री मंगल सिं हाज'वारि बिथाङाबो जोंनि बेयाव नुजाथिफैगोन। बेनिखायनो आङो बेखिनियानो आं आरो खनसेबाव आङो खावलायनो नागिरदों जोंनि बर' समाजनि जोंनि बर' समाजखौ जाहाथे बे सानखालि जोंनि जि Nlfbनि बे गोथार सान एबा दि थार्ड राइजिं डे सेलिब्रेशन बे सानाव नुजाथिफैनो थाखाय आङो खावलायनाय थाबाय। जोङो बेखौ 3000सो जोङो माने आसा खालामना दं आरो। गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनिफ्राय फैगोन? औ गुबुन गुबुन जोंहा दिनै जिहेथु मोनब्रै डिस्ट्रिक्ट नैबे जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट आरो बाक्सा डिस्ट्रिक्ट चिरां आरो क'क्राझारनिफ्राय बेयाव मानसि सफैगोन।